शिকক आगरमानि थागलिया हास्तेव आबहाइनाव थांनाय 23 अक्ट'बरनि हराव खुमलुं पान्जाब नेशनेल बेंकनि मानिक खगजाकमानि पाटिमुं पाटिमानि फारसालो रादापुर पिएसनि चाइतो मुंबाइ रुतुगै तिखलाइखा हुइजा कक्टमानि बिसिंतै याक्सिकंनो रुतुगै तिखलाइखा रादापुर पिएसनि पुलिस ते याक्सिककनि हिनगो रुतुखुतु खलाइ मानखा काइनै बेंकनि खगै तुबुमानि सीपीयू मनिटर न खबै चिकन मिकन गुबुनि मानि खनै बुमानखा हनि साका रादापुर पिएसनि पुलिस खगजाक मानिनो राजाखर आगुलिव फालना थांथानिनो रमजाखाय याक्सिकक ते काइसो कम्पिउटार फाले खिबिमानि कक्टमाबो कासाका ते पाइनैबो पुलिसनि नाइकल मुंगो कलाइखा निबो साका रादापुर पिएसनि पुलिस 23 तारिखे हरो बेंबार हाबथा सिखावनि बुमंके अमरदेव बर्मा पान्जाब नेशनल बैंक हाबमानिखा हाबयबो आरो बेंकनि दुइटा मनिटर काइसा सीपीयू तैलां थांगाथाय छोटखाटो डकुमेन्ट्स ए ट्रफि रावखौ एकटा तैलां था 23 तारिख खावमानि तिनि 28 तारिख तिनि जंगनो एरेस्ट खायखा एरेस्ट खायाबनो जिज्ञासाबाद खायमान करे बंमानै बबो जागाव दं जतनो साय रिकभारि only paikate baisa rangrole manangya computer duita ko trophy ro kisa kisu tuinamma tai uno kichu te lagi jao gebini logi ke bosaichungre na ka tai kubuni program tai kaisa bo case ni related errors ka abo inka computer je fainai student article receiver bo errors ka boka agortola kaisa dogano tuinamya phalmani ba mabono butu bika के वो पीएस में होते मान रखा है कई समय तो रोची निराता पुर थाना वो एरेस बुरो ना निराता पुर थाना वो एरेस